कभिडनिफ्रायबो डेन्जारसिन भाइरास मोनसे आरो फैनायनि खौरां रायजोफोर आरो इलेक्शननि मोनसे खौरां नैबे भिडिअनि गेजेरजों नैबे खौरांखौबो फोसावगोन जे जायफोर एनडिपिफोरा दासिमबो केसनि वारेन्टनो लेटारनो फैबाय थायो बैफोर सारमोन बा आदामोन बा फंबायफोर जायफ्रा बिथांमोननि थाखायबो नैबे खौराङा इम्पर्टेन्ट जागोन आरो जायफोर बर' नायगिरिफोर दाब दाब जिल्लायाव थानाय नट अनलि बिटिसिनि बायजो थानायफोराबो नैबे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो सोरबाफोर नोंसिनि गामियाव बिदि मिथिनाय दङब्ला मिथिहोनो हागोन बा इनफरमेसन होनो हागोन। बिनि सिगां आं दानिसो बुंखादोंमोन जोंहा HMPV नैबे भाइरासआ फैलायबाय जाय भाइरासआ चीन हादराव गिख्रंथावै माने दायो गोसारलागासिनो दङ आरो नैबे गोसारनाया इन्डियाजों चीनजोंबोथ' ट्राभेलारफ्रा जायफ्रा दावबायो थांलाय फैलाय खालामबाय थायो नालाय गासिनावबो जानायनि समबाबो ना आरो बे जायोब्ला माबायदि जागोन लकडाउन नांफिनगोन नामा रायजोफोर लुबैयो नामा? आरो गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय जोंहा बिग आनाउन्समेन्ट फ्रम चिफ मिनिस्टार अफिस बा चिफ मिनिस्टारनिफ्राय बे आनाउन्समेन्टआनो जाहैबाय 6 जानुवारिनिफ्राय लानानै पन्चायत इलेक्शन विल बी हेल्ड फेब्रुवारिसिमाव दाब दाब जायगाफोराव इलेक्शन जानायनि पन्चायतनि खौराङा दायो गोसारगासिनो दं। बेबो थांबाय खौराङा। दानिया गुबुन मोनसे खौराङा जाहैबाय मानगोनां बिरिमोनलां सारा बेखौ फोरमायना होदों जे जाय समाव बिथांमोना इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि हानजाया टिआर नाब्ला सारखौ लानानै आरो गोबांथार जोबजानाय एनडिपिफोरखौ लानानै गोबां नांदों जुजिदों दाख्लैबावै मोनसे हियारिंआ मिस थांबाय गोबां बर' रायजो राजाफ्रा दुखु खालामदों। बिनि गेजेरावनो बिथांमोना मोनसे फोरमायबावदों बिथांनि फोसावनाया जाहाथे बांसिनै गोसारो आं नैबे मोखां बिजाब बा इउटुब ससियेल मिडियायाव लाबोनाय जाबाय। बेनो जाहैबाय गुड मर्निं बयनिसिमबो मिथिहोनाय जायोदि जायफोर एनडिपिनि मुङाव केसफोर पेन्डिं जानानै दिनैसिम दं आरो समन लेटार आरो वारेन्ट लेटार फैबाय दं बा फैबाय थायो आसाम स्टेट आरो गुबुन गुबुन स्टेटनि बयबो दिनैनो गाव गावनि डिस्ट्रिक्टनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि आफादगिरि नेहाथारि प्रेसिडेन्ट बा सेक्रेटारि बिथांमोननो गथाय हरनो थाखाय मिथिहोनाय जाबाय आरो जेन रावबो थालांबावा बेनि उनाव आरो गोदानै लाफिननाय जानाय नंलिया उनाव सोरहाबा थालाङोब्ला पार्सनेल मावनांगोन बयबो शेयार खालामनानै होदो अननानै उइथ नायसोरां वारि सार बाव गोख्रोङै फोरमायदों जायफ्रा केस दासिमबो वारेन्ट सामन लेटार फैबाय थायो बैफोरो थाबैनो जे गासिबो जायगायावनो दायो इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि बडिया दंसै मोनफ्रोमबो जिल्ला स्टेटफोराव दा बेनि थाखायनो आसामनि बाहेर स्टेटआव थानायफ्राबो सोरबाफोर जेरै केसफोर दङब्ला एनडिपिफोर बर' रायजो जानानै थाहैनाय बिथांमोना थाबैनो थारमाने रायजो जाहैनायल' नङा आसामनि बाहेरायाव केस थानाय जेरै नागालेण्डफ्राव थायो खायसेना स्टेटआ बेलेग नाथाय हाइकर्टआ एखेयानो जायो जोंनि गुवाहाटियानो बैफोरबो थाबैनो गाव गावनि प्रब्लेमखौ गाव गावनि डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनो जनायनो बे लेटारफोरखौ होनो खावलायदों। बेखिनियानो रायजोफोर खौरांखौ हाजासे शेयार खालामनांगोन जाहाथे बैफोर एनडिपिफ्राबो मोनहैयो बिसिनि न' खाथि साखाथि बाखाथिनि थानायफ्राबो फोरमायनानै होयो। थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ अल।